खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बनायनो हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय टुक्लुखौ नायनो थांनो नागिरदों आरोना बारा गोबावथ' जायाखै सप्तासेफोर जाबाय आरो टुक्लुखौ नायहैयैया थ' बेनि थाखायनो एसे थाइजौखौ बारा हैया लोमजादोंमोन दाख्लै एसे थ' लिसु ओमफ्राय ड्रागन फ्रुट्स जानो मोजां मोनो नालाय बेखौनो हैना फैगोन आरोना आङो बेनो थ' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड नायलांबाय थादों नामा होननानै थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ थाइजौ लिसु ओमफ्राय ड्रागन फ्रुट्स लानानै फैदों आङो जोंहा टुक्लुनो नै स्कुला बेनो आरोना नै नोंथांमोना गोबाङानो सोंहरदोंमोन स्कुला गावनि लिरनो हानायखौ देखायगासिनो नायनो देलाय फार्स्टनिफ्राय नै गावनि लिरनो हानायखौ देखायगासिनो नै ABCD र हारसानि बा लिरनो रोंजोबबाय जोंहा टुक्लुआ हारसा रोङामोन ना सिगां लिरनो रोंबाय बरिया आरोबाव नै देखायगासिनो बा 1 2 3 4 5 6 भेरि गुड ইয়াতে কৰে সব জানে মানে ন ই हारसा रोंजोबबाय बा साननैसो रोंबायनो सना फै खेबसे दिनैहाय नोंथांमोना सिनायखादों जोंनि जिडि बिउटि हलसेलावहाय सोर फैदों तामुलि बायद' ओमफ्राय बिथाङा नोंथांमोना बिफरनि लुकखौ नुखाबाय जानांगौ थ' आफ्टार लुकआ बे फक शेयार खालामदों बिथाङा थ' माबोरै मोनखो आगै बिराद मोजां मोनदों सार्भिसाबो बिराद मोजां ना थ' बेखौहाय सोरबाफोर खालामजानोब्ला जोंनि जिडि बिउटि हलसेलाव फैबानो जाबाय नोंथांमोना लोगोसे आगैयाथ' सुन्दुरिखा नालाय बिराद साइज नुबाय आरोना बेबायदि खालामनानैहाय थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय आरो फैबाव लोगोफोर आंना गेमस्ट्रिस वेडिं मानि सेभिं बक्सआ एसांल' कमप्लिट जाबाय आरो ना आयु जि बुरजा दंबावो नै ओमफ्राय दिनैहाय आङो नैबेयो 4000 नैबेयो 2500 बे 2000 बेखौहाय दोननानै लानोसै आं नायलाय कमप्लिटआनो जाथाराखै गाइस थाबनो कमप्लिट जानायनि एसे बोर सारस्रि हरबानो जाबाय आरोना आंखौ अनोबा मानो होनना बुङोबा नोंथांमोननि अननाय गैयाबा आङो जेबो गैया मा होनबावनो ओमफ्राय नोंथांमोनानो आंखौ अननो नांगोन आरोना नङा होमबा अना होमबा नोंथांमोना आं मिन्थियो नोंथांमोना आंखौ अनो थ' बिनि थाखायनो मोजां मोनो आं नोंथांमोनखौ थ' आं सोनोसै आरोना नैबे मार्कारजोंहाय दाननोसै आङो $2500 ओमफ्राय मोनसे 4000 ओमफ्राय मोनसे 2000 ओइ बे दानखानायसो सरि नैबेयो र' इयावबो 2000आ दानखाबायना 2000नियानो बारा गैया नैबेखौ दानसै 2000 नै 4000 सोग्रोनोसै सेप्ता खालामनानैसो सोंनांगौ खावनो नाङा दे लोगोफोर जोंनाव फैबाबाबो सोरबा दुं हाब्बाय ओमफ्राय दा हाब्बाय लास्ट नैबे 2000 ना
हाबबाय लोगोफोर आयौ माला कमप्लिट जाबावगोन आधायानो जाबावाखै बेखौ कमप्लिट खालामनो थाखाय खमैबो 6 माससो नांगोन आरोना थ' 6 मास बा दाख्लै मास मोनसेयानो जाबाय खोमा बियो मास मोनसे बारबाय ओमफ्राय नेक्स्ट दाथ' जुलाइ मास नालाय जुलाइ आगस्ट सेप्टेम्बर अक्ट'बर नभेम्बर अक्ट'बरसिम खामनो हाबानो जाहैबाय फुजा बोथोरसिम ना मेंलायलायबाय नै लोगोफोर आङो दायो महाराजानि थाखाय बानाना स्मुदि बानायनो नागिरदों जोंहा महाराजाया आदेश होदो थ' एसे गोमोन नायनानै गोमोनानो नङा मिथिबायना सब माबा होनायनिसो गाहा हे थाइनै होनसै ना थाइसे होबानो जागोन खोमा नोंसोरबो लोंगोन नामा सोरबा आंलाय आरो थै गयथासार दे बानायना होनसै आं बे आनैया लोंनायानो लोंनाय नै मोनसे थालिरखौ जिरना लाबाय मोनसेखौ जिरबावनोसै deh idilah lah numa yo umbra idilah aduh akhirnya berumah to guys नै यावहाय थालिर होबाय सिनि एसे होबाय ओमफ्राय ब्लेक पेपार होबाय ओमफ्राय दा गाइखेर होनोसै आरो ना गाइखेर होनाय खाथिन फैलाब्रा एकदम सर सरासर Boleh. Sampai di tempat. Dulu aku itu sih herna teman. Nih lagi per. Kota tata bayi sih, ayo seriously. As लासिं खामनाय जाबाय गावखौनो फेसबुकआव आयै स्मुदि बानायनाया बिदि लदा थारलायो होमबा बोरो आयै बेखौ खननायफिननांगोन जायासै गेम सुदि मारिनाया नै लोगोफोर जाबायानो होनजायो ओमफ्राय दा नैबेखौ होनोसै आइस किउबखौ नै Nilai libur ready, yeah, buriya sampai. Nilai logofor आंना सानजौफुनि लान्च आरोना नै बियो जाहैबाय आलुजों बिलाथि एवनाय ओमफ्राय बे राजमा आलु बिलाथि जोगोनार बिजौ ओमफ्राय बानलु बाथोन ओमफ्राय नै बियो जाहैबाय बुट पुदिना बाथोन ओमफ्राय नै बियो सटे भेजिटेबल्स ओमफ्राय दायो आङो जानोसै नै बेजोंहाय नै नायलाय जा गोथाव जाखादो बेदर बायदि जा मोजां जाखादो आरोना थ' नै नोंथांमोनाबो जादो लोगोफोर जानोबा फैदो नै बाथोनाबो जा गोथाव जाखादो